बर'नि थांनोसै एमपि इलेक्सननि थाखाय ओमफ्राय नै दायो आङो जायै लोङै थांसै आरोना ओमफ्राय आं दा नै दाउदै फ्राय खालामना जानो नागिरदों नै सामब्राम बानलु होबाय ओमफ्राय नै दाउदैया दैनै होबाय लकेल दाउदै आरोना न'नि दैनि दाउदै ओमफ्राय आं दा होनोसै बेखौ बरिया खेसि एवना जानोसै आरोना आङो ओंखाम दोआव दै होखाबाय रुबाय दैनै रुनाय ओमफ्राय दैनै एवनाय नै नैबे दैसे नैबे दैसे आरोना नै एवग्रोनोसै आं फाइनालि लोगोफोर दायो मोनबाय आरोना आंनि दाउदै फ्राय एवनाय दाउदै रुनाय ओंखाम नै जानोसै आं दा नैलाय दाउदै दैनै रुनाय लकेल दाउदै आरोना ओमफ्राय नै दाउदै एवबाय ओमफ्राय आरो नै मोनानि गोजां आलु दाउ लाबोबावबाय नै आलु दाउ लोगोफोर दायो आङो जाखांबाय लोंखांबाय एरखांबाय आरोना मानसि फाग्लायाबो बे रसा नांनो होननानै थाङा आरोना भट हैनोसै दायो मानसि फाग्लायाबो रसा नाङा आरोना जाखाबाय लोंखाबाय उदै थेब्रेनो नङा होमबा ओमफ्राय दायो नै जोंना बाबाया खुमब्रा गोदादोंलै नै दाउजों जानो बिसोरनो फैसा होलांसै नै 100 गांनै गोदान नै गोदान होलांसै न' नोंस्रा लाखिदो ओमफ्राय नै आंना 20 थाखासिन जायो आंना अनलि 20 थाखाल' आरोना अनलि 20 थाखाल' बेनो जायो गैला आबिनिफ्राय थाइसेबो गैला आंनाव जिर' ओमफ्राय दायो नै आंनि बेकग्राउन्ड न'खौ नायदो माबायदि अबस्था जोंहा न'आ नै एकदमबारे बोराय बायला जिला जाजोब्बाय आरोना सोरखाराबो नायसनथारालै फाग्लाथार माबायदि सरकार जाखोथाय नायसननांगौ र' खमसे खम नै आंनि न'आ माबायदि बायला जिला जादों आरो आंनि उन्दुग्रा न'आथ' थिङा गबोजोब्बाय नायजाला दाखालिनि सार'नाय फैनायजों लोगोफोर जेखि जादों आङो दा बर'नि थांसै जायखौ जेखिसो होआ जानला मोनला होलाबायना फैनोसै आरोना आं जायगायावसो होआ गोसोबायदि नोंथांमोनाबो गावबागाव होदो आरोना गोसोबायदि नोंथांमोना माखौ चयस खालामना होयो होबानो जाबाय नङा होमबा गोसोसो दा अखा हाबाय सनाफोर ओमफ्राय दायो नै बिदि लेखा लाबाय ओमफ्राय भटार कार्ड लाबाय आरोना लाना थांफानोसै ओमफ्राय मालाया राजा जागोन नङा होमबा गादियाव जिरायगोन ओमफ्राय जोंहा अखा बांखा सान्दुं अखा सिजानानै हैदोलाय आरोना भट गल' गथ' जों रायजो राजाफ्रा नङा होमबा हैनोसै थांसै दा लकेसनाव मोनफैबाय आरोना लोगोफोर नै दायो बडि सेन्टारा मोननै आरोना बे जायगा मोनसेयावनो नैबे मोनसे साइडनि बडि सेन्टार आरोना ओमफ्राय बै मोनसेया बे आलदा मोननै दं बेहायनो बडि सेन्टारा आरोना बै जाहैबाय जोंना काखरमारि सिदा ओमफ्राय नैबे आलदा अखा हादोंलै नै बिराद खस्थ' होनांगौ जारलासो ओंखायनो ओरै दङ बिसोर होखाङाखै दाबो होआखै बिसोरो अखा हादों आंहा जाहैबाय नैबे थांनांगौ नैबे थांनांगौ आंनिया आं होगोन ना ओमफ्राय नैबे आलदानि आरोना आलदा भटिं सिट बे लाइन खालि ससेबो जायाला आयौ माला होखानो मोनगोन जाखो ओरैजायबो नै नैबे मोनसेयाबो बिराद लाइन माला मोनगोनलै लाइन नै नेगासिनो दाबो होलाङागासिनोमोन होदो आयखार गैयियाव फैगोन लाखोरा वा होखांबाय माला जाखांना फैखोरा सोलाय सयथायावनो आयौ लाइन खालि नै ससेबो बिराद भिर आंनाथ' नै लाबदियावसो खमैबो 60 जननि उनावसो दा आंनिया फाग्लासो होखांबाय ना होआखै दाबो आयौ ओरै लाइन दंजोबो नै फाग्लासो लाइनाव थानांगौ जाबाय उफाय गैला थानोसै आरो माथो खालामनो होनो फैबाय जिखुनु खस्थ' खालामनांसिगोन आरो नाहररा दे भट होग्राया माहाय दे माबार हो जाय लाइनाव हगारना होथो थाब बिराद बुरजा लाइन नै आइजोफ्राबो ओरैजाय फारसे लाइनजों नै ओमफ्राय नै हौवाफ्राबो नै लाइनलै आयौ फाग्लासो सुनिरम नाहरथारा सुनिरा माबा गोरा उन्दै एथबार आयनारामा नै जोङो जायनायाव जोङो भट सोनो फैदों लाइन जाजोबदों बयबो जाजोबदों दंखायो आंनावबो दंजोबो सेस गासिबो दंजोबो सिन्था गैया जों लाइन जादों सोगासिनो जोंनाव जेबो गन्डगल गैया दावराव दावसि गैया जोङो गासिबो मोजांजोब रावबो गाज्रि गैया मिलायनानै जानांगौ लोंनांगौ जानांगौ गाव गावबागाव खामानिखौ माव बेनो आरो जोंनाव जेबो माबा गन्डगल गैया पुलिस खरखौ दागि पुलिसा जेबो खालामा आगोलाव लाइनाव थाबाय आरोना लोगोफोर एकदमबारे 1 घन्टानि बारबाय ओमफ्राय दायो मोनथारनोसै आरोना साब्रैनि उनावनो आं हाबनो मोनसिगोन आरोना फाइनालि ओमफ्राय
लाइनाव बिराद बुरजा मानसि दङ ओरैजाय नै उनथिंजाय दा हाबनो मोनसिगोन आरो मोनसिगोन साब्रै ओमफ्राय सिङाव 12 जनसो दंहैयो आरो ना सिङाव बिराद गोबाव जाबायलै नेनांनाया खमायबो 1 घन्टा बारबाय ओमफ्राय नै साथाम दंबावो लाइनाव ओमफ्राय सिङाव 12 जनसो दंहैबावोदां होनो मोनसिगोन बारा सिन्था गैला लेखा देखा रेडि लाखाजोब्बाय नै रायजोफोर दंबावो उनथिं सिबायफोर बिराद खस्थ' खालामगासिनो इउटिउबार न'नि माबानो 20 थाखाल' दं फैसा 20 थाखा दं बिनाव 20 थाखा मोनसेसो जायोलै स' फाइनालि दायो आं बर्डखौ होखांबाय आरो ना खमैबो 1.5 घन्टानि उनावसो आं होनो मोनबाय नै आसिया सिना नुबाय दा बर्डआ होखांबाय 1.5 घन्टा थानो गोनां जाबाय आरो ना आङो ओमफ्राय बिराद बुरजा लाइनाव दंबावो दायो ओमफ्राय आं दा होखांबाय आरो ना 1.5 घन्टा थानानै ओमफ्राय ओरैजाय नैबेथिंनि बर्ड सेन्टाराबो नै बिराद लाइनाव दंगासिनो ओमफ्राय ओरैजायनिया बर्ड सेन्टार नैबे जोंनिथिंजायनि आरो ना बे बर्ड सेन्टारा जोंनिथिंजायनि ओमफ्राय नैबे मोनसे सेन्टारनि आरो ना मोननै दङ आरो ना बेहायनो आं दा थांनोसै आरो ना नोंथांमोनाबो गावबा गाव गोसोबायदि फसायनायखौ नोंथांमोना बर्डखौ होबाय जानांगौ आंबो आंनि गोसोबायदि होनाय जाबाय आरो ना स' लोगोफोर भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना बाय बाय